हेल' सनाफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअआव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर, आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। ओमफ्राय मोनसे दुखुथिया खौरां सनाफोर, आंहा बिफा गोमाजाबाय मैया दाख्लै शुक्रबारखालि। ओमफ्राय बिफा दंमोन, बिमा दंमोन, जोंहा दा बिमाल'सै, बिफा गैला। ओमफ्राय जोंना बिफाया एलपि स्कुलनि टिचारमोन। ओमफ्राय बोरायबायमोन आरो बेवहाय सेंग्रा थानो जोंनि बिफायालाय। आंनि बिब' गिदिर गिदिरबो दं, बिदाबो दं। बैसो जाबाय, बोरायबाय, हथात थैदों मोनायाव बेमार सिखांनानै। माने हार्टनिबो एसे प्रब्लेम दंमोन नालाय, लांसआवबो प्रब्लेम दंमोन, हां लानो हायै जानानै एकदम हथात थैबाय। ओमफ्राय बिनि थाखायनो सनाफोर, नोंथांमोननो बे खोथाखौ फोरमायनाया मानि थाखाय फोरमायदों, आंथ' दिनैनिफ्राय निरामिस जालांबाय थागोन ना। दिनैनिफ्राय माने नङा, दिनैथ' माबासो नालाय, रबिबार, दाख्लै शुक्रबारनिफ्रायनो जाबोबाय। ओमफ्राय मैयाबोथ' जानाय होआसै आङो। ओमफ्राय दिनैनिफ्राय जानाय होगोन नालाय, मैयाबो दाख्लैबोथ' मिरामिस जादों, जानायनि भिडिअखौथ' आं लाबोआखै नालाय। ओमफ्राय दिनैहाय माबानोसै आरो, जानायनि भिडिअ होनोसै मिरामिसबाबो। अन्नानै नोंथांमोनहा नायलांदो दिनैनि मिरामिस जानायखौ। मिरामिस जानाय होननानै नायनाङा बे नङा सनाफोर, जानाया जानाय, मिरामिसबाबो बेदरजोंबाबो। थ' बिदिब्ला सनाफोर, नोंथांमोनहा नायलांदोलाय भिडिअखौ, आं सुरु खालामलांसै। हेल' सनाफोर, नै मादैया जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय। ओमफ्राय मोनथिखाबायना, आंहा दा माने मिरामिससो जागोन सनाफोर, जानायाव इन्टारेस्ट जानाय नंला। अन्नानै बेखौनो जाबा दाजा, नायलांदोलाय। बिफानि मुङाव एसे मिरामिस लाखिनोसै कय एकदिन, माने दसासिम लाखिनोसै, 10 दिनानो जाखागोन। मा मा भिडिअ देखायलांनो हायो नाजानोसै। देहा मोजां नंथारालै लोगोफोर, एसे टेनसनजों जाबजों एसे बोरैबा जादों। गाबनाया मेगना साजोब्बाय। सयाबिन आलु ओंखाम जानो थिग जायाखैना दिनै, एसे एसे मोजां जानोसै। पटल, सयाबिन आलु पटल, दुन्दिया बाथोन, ओमफ्राय दालि जहल, बिराद गोथावखा बेनो। दालिखौ फिसाजो संदों, फिसाजोआबो बिराद मोजां संनो रोंबाय आंना, गोथाव सङो बिमा बादि। पापरखौ सावदोंसो, आं बारा जानो मोजां मोना पापरखौ। लोगोफोर, थैनायजोंथ' थैफानो हाया होननानै मिथिगौ बयबो, थेवब्लाबो गोसोआ मानिया, दुखु जानो ओंखारो। जोंना बिफाया खरामोन, खराबो अननायबो बारा, ओमफ्राय फिसाफोरखौ जि दिउथि लायोमोन। जों बाहेराफ्राव थांनानै फन हरना मोन्दोंबा अबाव दं उमुगाव दं होनबा रायहरखाबावोसोमोन। जायै लोंलायै खुगायैनो थांथारबाय आफाया, अन्थाव बाथाव। माथो होनबावनो, जोंबा माबायदि थैगोन ना, जोंबो थैखागोन। ओजों फारसेथिं आइया लेंग्रि खम जारला। लोगोफोर, नै आङो टेनसन फ्रि जानायनि जायाबाबो ना लांनोसो फैबाय दे। लोगोफोर, बयबो ना गुरदों। जों बे जायगायाव ना नायनो फैदों, जोंनि खाथियावनो। नै गोजाननिफ्राय नायदो लोगोफोर, खेबखुमाबाय आं। नै आंनि बोरायखौ गोजाननिफ्राय नायदो। नै ना सारनो लोगो लाबाय थानायखाय ना सारनो दोनबोदों आं। खांख्राइ मोनोनो हाग्रायाव, दा खांख्राइ एसे हमनांगौ। जा हमदों मालाय मानसिफोरा नाखौ। आंहा सान्दुं गोसाखायनो ओंखारनो बाथारदों दैयाव। लोगोफोर, नै मादैया माइ हानो फैदों। नैबे सासे लोगोनाव दा खिथागोन आं, खर' खाथ'नोसै आं। माइ सावरि जाफैदों आंहा, जा मोजां जादों माइया सयथिबो। गोसोम सम। नै लोगोफोर, हाजेननोसै, बजा दुरुं खालामसै। मादैया रोंखागौहाय, नोंसोर मादैखौ रोङा नंदों। नै मादैया रोंजोबो गासिखौबो। र' र' लाथ'बावो। आइ बिमा लोखि इसर, आंहा नै सावरि जाफैनाया। ओइ, नोंस्रा मानो हादा फाग्लिफोर? हाद', आं माइखौ बारा हानो रोङाहाय लोगोफोर, बासिनो मोना सावरि जाफैनाया। हाद' हाद', थाब थाब हाखांनांगौनो। बेसेबांबा बोसोरनि उनाव लोगोफोर, दिनैसो माइ हादों। हाद' हाद' आबै हाद', आंनि फिसौनावसो फैदों। नोंनि गोसोखांग्रा चलो चलो। जि मोजां जादों फिथाइया ना। हाफैदोंथ' आरो आङो। दखानजोंहाय आबै मोजां दोन आबै। लावगासिनो दोनजोब्बाय फाग्ला। मोजांथार लोगोफोर, माइआ जुग जुग जाबायमोन। मादैया माइ हानो मोनैया दिनै हाबाय। बिमा लोखिखौ मेंबाय। मिथियाखैबा। हनै नाब्लेखौ खोबनो नागिरलायथारबायमोन माइआ। माइयानो बेसे गिदिर गिदिर जादों। जा मोजां माइ जाखादों ना नाब्ले, माहाजोनसो माहाजोन जागासिनो मालाय नाब्ले। बिगासेयावनो बेसे बुरजा माइ मोनगोन आङो। बिगासेल' बे? हाया बिगासेल' माथो, माइया नुवाखै इमान जादों। नै लोगोफोर, बेसेबां हमथानो जा मोजां जाखादों माइयानो। आंथ' हाबाय थानोसो लुगैबाय। हाबाय था, अमाबो गैया माबो गैया। नै लोगोफोर, बेलासि जाथारबाय नै, एकदम सान हाबसै। जा गोबाव हाबाय नै जोङो। ओमफ्राय नै जि बुरजा हाबाय, नै ओरैबो जि बुरजा हानो हाबाय जोङो, जा बुरजा हानो हाबाय। रोंगोन ना रोंलाथाय बजा खानो लोगोफोर, नायलांदो। बजाखौनो खानो रोंना रोंलाथाय। एथ' बोसोर बोसोर 15-20 बोसोर जाबाय आङो, 15 बोसोर जाब्बा जुब्बा खानोसै आरो मादैया। होमबाबो ओइ हान्थुजों नारसोबावोसो मादैना, खेला मोनदों। माबा नाराया गोथां ना? नाराया गोथांथार, ओमफ्राय मादैया बोलो गोराथार। जासाबबाय आरो मादैना, बेनो जोब्बाय, थांसै। थांसै। मा ओंख्रि जाहैयो सालि? हाथाया देखा जागोन गोथाव गोथाव जाहोआबा। माबा माइ मारा जोब्बासो जाहोनो होलाबायबाय सबखौनो। ना हमना मोनबावबायसो जोंहा। बारबावबायसै फाग्लाखासो। फाग्लासो। बेबो नाया। सिगां मोनबावबाय दे, गय जानोसै। दोलो दोलोथार। मेंबाय। रानख्रेबलायबाय अबेबा अबेबा। गय जानोसै। जाबाय। थुसै। गय। मोनखाबाय ना? मोनबाय, थांसै। हा? सान्दुं गोसा। थांसै। आं मोनसे बुद्धि गोसोखांलायबाय आङो। रोंना रोंलाथाय फेम्फा बानायनोमोन आं। बेखौ मालाय दोनथ'यो, ओमफ्राय बोरै जागोन बेयो? दे थिखो। माखौ बिमा फिसा मा मा बानायखो? हनै बानायाखैफोर दं। हनै ओंखाम थफ्लाखौ बाबाय। दै लाबोनाय दुंग्रा। दुंग्रा दुंग्रि, ओंखाम थफ्ला। ओंखाम थफ्ला। नै आदै, ओरै देखायहरदोला र' जाना जाया। सासे फिसा बाबाय नै। थौहाय लोगोफोर, फैहाय लोगोफोर। मा गान मोनलाय? माइ हाहैनो, ना हमहैनो। थ' नायलाय फिसा बालायनाय सासे।